अन्नायनि साया खन्थाइखौ सुजुदों बिलिफां नार्जारिया। दोनगोन जोथोनै अन्नायखौ नोंनि, नाजागोन दुखुखौ नोंनिबाबो आंनि खालामनो, नाजागोन दोननो नोंनि मेगननि खाजोलखौ गोथारैनो, लोगोसे नाजागोन नोंनि खुगानि मिनिस्लुनायखौ अरायबो दोननो। सिमब्रेनाय बार बायदि खेंख्रि खेंख्रि खानायनि आखुआव जासिनो आं फागोलासो। नाजादो सना आंखौबो जेरै आं नाजादों दोननो नोंनि आयनाथिखौ, अब्ला मोनदांगोन नों आंनि थिना दोननाय जुलियारि लो। बे लोआनो आंनि अन्नायनि साया। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव।